Laohati picnic spot orang pilih ni dose. Laohati picnic spot. Dia mati ragu. Hai sah. Laohati picnic spot. Naw बानायगासिनो जोंहा नै फोसाबगासिनो बानायगासिनो नावा लावथियाव जावनोहाय बेरायग्राफोरनि थाखाय नै बेयावनो बेरायगोन आरो दैयाव हरै आइलेण्ड दंबावसो आइलेण्डआवबो बेरायहैनो हायो दै गेजेरावहाय ओरै जानानै गोबावजों लाइभ फैबाय लोगोफोर दिनै मेरि क्रिसमास बयखौबो भूक लगी से ना कि खावा ना भूक लगी से बात नहीं बोले उठिए आसी बोले बात नहीं है saya kamna ki aku बात ना baru baji hoise रुचि দিয়ে হয়ে যাব না ভাত না থাকলে 12টা 1টা বাজে ভাত নহব না না বানাই বলি বাহাতে ইদা ইয়াতে রুটি খাওয়া লাগবে উপায় নেই রুটি খাওয়া লাগবে आं खाम ज' फानो सानदोंलै आंनाव माबा गैया नै रा दा बुलाङासै र' দিল্লি তো সাফা করবা নরে না আজ ভালো করে সাফা করে দাও थौथेन दाबो लाबोआ হ্যাঁ মোবাইল আছে তাতে রাখছি কল করি না नावाखौ देलायहोबावगोन आरो आराम मावफुनानैहाय साजायफबगोन बेरायग्राफोरनि थाखाय बे नाव गाखोना बेरायग्राफोरनि थाखाय आरो खनसेनो 20 जन गाहाम गाखोजायो साबगासिनो नै गाखोनो गोसो दं लावथियाव बेरायफैला कमेन्ट खालामखादो लाइभ होगासिनो दैया खिन्थु डेन्जार गोथौलै 20-25 फुट 30 फुटसो गोथौ जागोन दैया फार्स्ट है ना फार्स्ट होता ना पिकनिक स्पटनि नामखौ दैजिरि पिकनिक स्पटनो लावहाटी दैजिरि पिकनिक स्पट चिरांनि आन्दारावनो आरो चिरां जिल्लानि आन्दाराव सामथाइबारिजों साहा हाबनांगौ मेन रडनिफ्राय राजा लामानिफ्राय Israel. Ada. Israel na sir. Ada fitun. Israel na busai. Dan kumalai kerja ektasimसो जागोन. लाइटआलाय मोदानजोब्बाय नामाफ्रा
गिदिर गिदिर ना दं बेयावहाय हमजोबगोन जों नाखौ फासि गोलाव लाबोनो मोननांगौलै बथल खाजोबनांगौबा फासियाव साला देन्जार गोथौरा बेखौ कालार फुनजोबनांगौमोनलै स्लुइस गेटखौहाय बोरमा लाबोना माखोरा अमायालाय रुथिखौनो जाहैनांसिगोन दा फैला ओंखाम लाबोफालानो जायोमोन न'निफ्राय बेयाव ओंखामा मोनजायानो माला मोनबा हटेलखौ लाबोफालानो जायो ओंखाम जायाखैनो बेबो हनै नाव सालायग्राया बैयाव कारेन्टबो बानायो बै बिल्डिङावहाय बेयाव ओरै थाबाय बिल्डिङा बेयाव दैनिफ्राय कारेन्ट बोखाङो आरो पारमिसन लानानै नायनो हागोन बेरायफैला दखानाव रुटि जाहैनांसै ओंखाम उखैबाय दोनथ'नायसै लोगोफोर ओंखाम उखैबाय दखानाव रुटि जाहैनांसै ओंखामथ' मोनजायानो लावथियावहाय ओंखाम सङा आरोखि नङाब्लाथ' हटेलाव जानो हागौमोन दा लोगोफोरनाव बिहरनांसिगोन नावाबो फोसाबजोब्बाय बेवहाय न' खाबावगोन खाबावगोन जिरायग्रा बानायगोन बेरायग्राफोरनि थाखाय दोनथ'नायसैलै